खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर'फोरनि सिनायथि आंगो धोरोम बाथौ धोरोमनि दिनै गोथार बाथौ सान सानथामनि हाबाफारिजों सुबाइजार दखरा दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादा गोथार मंगलबारजों लोगोसे दखरानि 5थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। नंगौ 25, 26 आरो 27 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय हाबाफारियाव गारजा फुजा होनाय, अनस्रानाय, खेराइ फुजा होनाय, दखरानि थान्दै मेल आरो जोबथा हाबाफारि गेवलां मेल बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ लानाय जादों। सुबाइजार दखरा दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादनि आफादगिरि बानेश्वर बर'नि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो बिजनी जिल्ला गुदि बाथौ धोरोम आफादनि आफादगिरि धानेश्वर बसुमतारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय गुदि बाथौ धोरोम बिजिरगिरि हानजानि सासे सोद्रोमा डक्टर बारहुंखा मुसाहारिया। मिरु दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि लोगो आफादगिरि उदां बसुमतारि, मिरु दुलाराय गुदि बाथौ धोरोम अजा आफादनि आफादगिरि अनन्त कुमार बसुमतारि, बिजनी जिल्ला गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि हरमोहन बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां गुदि बाथौ धोरोम सिबिसुला रायजो राजाफोरा बाहागो लादों। बियो सबसे बर' जातिखौ नों फोथांना लाखिनांगौबा बुहुमाव गोसार होनोब्ला बर' जातिखौ निष्ठा हिसाबै दैदेननोब्ला बर' जातिखौ निष्ठा हिसाबै मोनसे जाति हिसाबै सिनायथि होनोबा गुदि बाथौ धोरोमा गोनांथि दं। बिनि अनगायै गुबुन धोरोमनो बर' जातिखौ फोथांना लाखिनो हाया, सिनायथि होनो हायानो। मानोना गुदि बाथौ धोरोमासो बर' हारिनि खुन्थिया। बे धोरोमा जुदि गुलाय गुजाय जाबा जोबस्रांनांगौबा बर' जातिया गोमालांजोबगोन। दानि गोदान बाथौ धोरोम बेसेबां उजिदों बियो गुबै बाथौ धोरोम नङा। बेजों जातिनि सिनायथिखौ होनो हाया, बेजों जाति सिनायथिया थांना थानो हाया। बेखायनो जोंनि गुदि बाथौ धोरोमा जातिनि बर' हारिनि खुन्थिया। गोबाङानो बुंनो नागिरो जे गुदि बाथौ धोरोमा बोरलि होनानैसो माने धोरोम फुजियो। बिनि सायाव मा बुंनो? बेथ' गाव गाव सानैसो खोथा। बोरलिखौ जों धोरोमाव होआ, हिन्दु धोरोमावबो होयो। कालि फुजा माने बोरमा दानो, दुर्गा फुजा माने मैसो दानो, महामायाव बोरलि होयो, बागेश्वर मानो बोरलि होयो, कामाख्या मानो बोरलि होयो। बेनि गेजेराव बिथांमोना होथों जायफोर बुंदों बेखिनि खोथा, सिदा खोथा। सार नैबे समाव जोंनि गुबुन बुंनो थाङोबा खृष्टान धोरोम बिथांमोना गोबां लाइमोनफ्रानो धोरोमखौ नाथाय जोंनि नैबे जे बाथौ धोरोम लाइमोनफोरखौ नुनो मोननाय जाया। बिनि कारना जाहैबाय मा बुंनांगोन जोंनि बिमा बिफाया बिनि सोमोन्दै कनसियास नङा। बेखायनो जोंनि बिमा बिफाया न'खर बेंग्राफ्रा गावनि फिसा फिसौखौ बाथौ सिबिनायाव, बाथौ खुलुमनायाव लाफानांगौ, बाथौ गियानखौ होनांगौ। होमब्लासो जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाया धोरोमनि सोमोन्दै मिथिगोन, बाथौनि सोमोन्दै मिथिगोन। दा खृष्टान धोरोमनि मानसिफ्रा माने बिदि जायो, बिस्रा सप्ताहे गावसोरनि गिर्जायाव ज' जिरायनानै बाथौ सोमोन्दै सावरायो, बाथौ गावसोरनि खृष्टान धोरोमनि सोमोन्दै सावरायो, ओमफ्राय बिदिजों अनेक गियान लालायो, होलायो। धोरोमनि सोमोन्दै मोजां गाज्रि संसारबो जानांगौ, न'खरबो सोलायनांगौ सोलोंजोबो। बेखायनो बिसिनि जेनेरेसना सेंग्रा सिख्लाया धोरोमनि सोमोन्दै कनसियास। दा जोंनि कनसियास जायैनि खारन बेनो जाहैबाय जोंनाव बे रोखोम जायगा लायै जायगा मोननै मोनथाम गामिजों बिदि थानसालि गैया। जों बय जिरायनानै धोरोमनि सावराया, बोसोराव खनसे जों बिदि जथुम्मा सावरायलायबाय। बियो जोंनि जाखांनाय सेंग्रा सिख्लाफोरनो होनो थाखाय थोजासे, जोंनि जिखि बुंदों गियान होनो थाखाय बे थोजासे नङा। बेखायनो जोंनियाबो दरथाम दरब्रै गामिजों मोनसे थानसालि बानायनानै जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला जुदि मोजाङै गियाननि बोसोनखौ होयोब्ला आरो गावनि बिमा बिफाया न'खरफ्रामबो गावनि बाथौखौ खुलुमनायाव जुदि लाफानाय बाथौनि गियानखौ होलाङोब्ला अट'मेटिक जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाया, फिसा फिसौआ बाथौनि गियानखौ मोनगोन आरो कनसियास जागोन आरो धोरोमजों लोगोसे जातियाबो जौगाखांगोन। गुबैयै जों नुनो मोनो सार बर'नि बाथौ होननानै बुङोब्ला औवा थसेजों बानायनाय जायो, नाथाय आथिखालाव लहानिबो नुनो मोननाय जादों सार। They don't know what is बाथौ। बाथौआ मा? जेसेबां बाथौ गायसनदों, जेसेबां गुबुन गुबुन बाथौ ओंखारदों, बिसोर बाथौआ मा दासिमबो मिथियाखै। बेखायनो बिसोर जानला मोनला बानायदों। थोंजों फिननाय बाथौ मिथिग्रोनांगोन, होमब्लासो लहाजों बानाय जायोना औवा थसेजों बानाय जायो बेखौ मिथिगोन। बाथौआ मा बिसोर बेखौ मिथिग्रोनांगोन। बाथौखौ मिथिलासिनो दुमबानो जाया। बे थोंजों फिननाय। गुबैयै जे सोंनायनि फिननाया जाहैबाय सार बाथौनि औवानि सोलाय लहानि होजायो ना होजाया? बिनि सोमोन्दै फिननाय होनांगौआ बिराद गोब्राब। माने जोंनि जेसेबां नियम निथि बे गासिबो नियम निथिया जों गोसो जाना बानाय नङा। जेला जों खेराइ होयो,
जेला दौदिनाव ओलोंगि खाङो जोंनो मोनफा मोनफा गासै फोरमायजोबो जों बेजोंसो बाथौ धोरोमखौ खेराइखौ जों होयो दा जों सोरबा सासे गोसोआनो औवाजों बाथौ हेबनाय माजों मा बानायनाय दंफांजों बाथौ हेबनाय खालामबा बे जाया आं बेखायनो होनदों बाथौखौ मिथिग्रोनांगोन बाथौआ मा बाथौजों माखौ फोरमायदों बेखौ मिथियाबा बिसोर बाथौखौ मिथिया बाथौखौ मिथिखायो दिनै लहाजों बानायबाय आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा मख'दों मा बाथौ सायाव न' लुदों मन्दिर बानायाखै होनबा बे मन्दिर सिङाव बाथौ बानायो जोंनि इसोरा न' सिङाव थाया बाथौआ न' सिङाव थाया बे मुलुग संसारा न' सिङाव थाया न'आ मुलुग संसाराव दङ बेखायनो बाथौखौ मिथियाब्ला जाय जेरै जे खालामलाबायगोन आरो बिनि सोमोन्दै मिथियोब्ला बाथौ हाबनानै बाथौ बुजिनांगोन बाथौ स्टाडि खालामनांगोन बाथौखौ मिथिबासो बाथौ हेबनायनि गासै मिथिगोन नङाब्ला बे औवाजों हेबनाय दंफांजों हेबनाय बे जाला जोबगोन आरो बेयो आसोल बाथौ नङा सिरा फिननाय